ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव आरोबाव आङो हाजासे हामबाय होनबावदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आरोबाव साफ्रोमखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव दिनैनि बे भिडिअजों लोगोसे बा दिनैनि बे दिन समजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ बा मेसेज दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे खोनाफेरैखौ खोनानो मोनबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि। गिबियावनो बिथांनि नामानो जाहैबाय प्रहित दैमारि। अब्ला बे समाव बिथां प्रहित दैमारिखौ आङो बे समाव आंनि बे JNO इउटुब चेनेलाव स्पेसियली वेलकाम खालामदों आरो जुदि बिथाङा बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथां प्रहित दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसै। बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों, सार हालेलुया बुंनायखौ बादा खालामदों मा जोंनि बिसिआव बुंनो मोना नामा? गोथार बाइबेला मा बुंदों भिडिअ लाबो प्लिज। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना? बिथां प्रहित दैमारिया आंनो मा कमेन्ट दिनै लिरनानै हरदों। आसा खालामो नोंथांमोना बिथां प्रहित दैमारिनि जे कमेन्ट बेखौ खुब रोखायै खोनाबाय बा मिथिनो मोनबाय होननानै दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बयनिसिमबो आं बेखौ मिजिंथिहरदों। बिथाङा आंनो बेखौनो लिरहरदों, माने हालेलुया हालेलुया बे सोदोबखौ बुंनायाव बादा होदों होननानै बिथाङा आंनो कमेन्ट लिरहरदों आरो बिथाङा बुंबावदों मा बुंनो मोना नामा गोथार बाइबेलाव मा बुंदों भिडिअ लाबो प्लिज होननानै बिथाङा आंनो कमेन्ट हरबावदों। अब्ला ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर स्पेसियली दिनैनि जेनाखि बे भिडिअ बे बाथ्राफ्रा ना जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायसो स्पेसियली आरो जायफ्रा ख्रिस्टियानफोर नङा बे आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय अब्लानो बुजिनो मोनगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो मा बुंगोन आङो जेखौ बाइबेलाव लिरदों बा फरायनानै आङो मोनदों बाइबेलनिफ्राय बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन। बेवहाय माबा मोनसे बाथ्रा ना हानहरनानै आङो बुंनाय नङा बा आरो हानायबो नङा बुंनो बेबायदि आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियान समाजावहाय ना जायगा बाय जायगा बा एक आङो मा होननानै बुंगोन माने एक डेनिमिनेसनखौनो आङो बुंनोसै गाज्रि दामोनसै बेबायदि थायो जे माखौबा बुंहोयो माखौबा बुंहोआ माखौबा खालामहोयो माखौबा खालामहोआ गावबागाव रुल्सफोर आरो गावबागाव माना मिशननि डेनिमिनेसननि डक्ट्रिनफोर दिनै बियो थायो आरोखि। बेफोरखौ लानानै जानांगौ ना जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा माखौबा हमथायो माखौबा बुंनो मोना होनो माखौबा बुंहोयो बा खालामहोयो जोंनि गेजेराव बेखौ जानायखौ आङो नुनो मोनो आरोखि। अब्लाबो बे समाव ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों आङो एसे बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बे हालेलुया सोदोबखौ ना जों जेब्ला नायो अब्ला जों बेखौ मोननो हायो बे हालेलुया सोदोबखौ हेब्रु सोदोबनिफ्राय बे सोदोब बे हालेलुया सोदोबखौ लानाय जादों आरोखि। ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे हालेलुयानि मिनिंआनो जाहैबाय इंराजियाव प्रेज द लर्ड आरो बर'आव इसोरा बाख्नाय जाथों
बे हालेलुयानि सोदोबनि ओंथिया बा मिनिंआ तो बे हालेलुयानि सोदोबा माबा मोनसे सोरखौबा गाज्रि बा बबेबा खृष्टानखौ गाज्रि बेबायदि फोरमाया बा बुङा दा बेनि मिनिंआनो जाहैबाय मा इसोरा बाखनाय जाथों ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे सोदोबखौ हेब्रु वार्डनिफ्राय लानाय जादों तो आसा खालामो बे समाव खूब क्लियारै रोखायै बुजिबाय मा होननाय जायो दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे हालेलुया सोदोबखौ आंनि मथेब्ला anyone can say ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना बे सोदोबा दिनै रावनिबो नङा ना बियो माबा मोनसे नि नङा इसोरखौ बाखनायनायनिसो बे सोदोबा बेनिखायनो बे हालेलुया सोदोबखौ जों बयबो बुंनो हायो आंनि मथेब्ला बेवहाय खुनु गोरोन्थि गैया आरो बेयाव खुनु बादाबो दिनै थानो मोना आरो बाइबेलावबो ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे सोदोबखौ that means बे हालेलुया सोदोबखौ बुंनो मोना होननानै जोंहा लिरजानाय गैया बा रायथानाय गैया ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आङो बुंदों जे बे सोदोबखौ जों बयबो बा ख्रिस्टियान साफ्रोमबो बुंनो हायो आरो बेखौ बुंनायनि सायाव जेबो गोरोन्थि जाया आरो पापबो जाया दिनै आं बेखौनो बुंगोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा ना जेब्ला जोङो इंलिश बाइबेल फरायो that means इंराजि बाइबेल जेब्लानाखि जों स्टाडि खालामो बेसेबांदि हालेलुया सोदोब मोनगोन ना इनायनो हालेलुया सोदोबखौ जों दिनै मोननो हागोन बाइबेलावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि बर' बाइबेलाव बेखौ खूब खम मोननो हायो मिथिबायना बिराद खम मोननो हायो नाथाय जेब्ला इंराजि बाइबेलखौ फरायगोन जोङो अब्ला बे समाव बे सोदोबखौ जोङो आङो बुंगोन बेखौनो एभेलेबेल दिनै जोङो मोननो हायो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जोंनि माखासे बर' बाइबेल जेरै आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेबायदियावहाय लिरनाय गैया जेरै मबाइल डिजिटेल एप जे बाइबेल दङ जोंहा बेवहाय बे हालेलुया सोदोबखौ मोननो हाया बेनि जायगायाव इसोरा बाखनाय जाथों होननाय बे सोदोबफोरखौ दिनै जोङो मोननो हायो दहाय आं नोंथांमोनजों एसे गिबियावनो शेयार खालामबाय जे हालेलुयानि मिनिंआनो जाहैबाय इसोरा बाखनाय जाथों दा बे हालेलुयानि जायगायावहाय बेबायदि बाहायो इसोरा बाखनाय जाथों ना एक बाइबेल सिरिफ्राव इसोरा बाखनाय जाथों होननाय खोनागोन आरो बेखौनो इंराजि बाइबेलाव फरायोबा हालेलुया बे सोदोबखौ मोनहैनो हागोन आरोखि ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फोरमान हिसाबै आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि जोंनि बर' बाइबेलनिफ्रायनो तो आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनि नुजा होजानाय 19 बालाबनि 1 सिरियाव नोंथांमोनाबो फरायबा बेखौ मोननो हागोन जे रेभेलेशन चैप्टार 19 verse 1 आं फरायनानै खोनासंहोनि दा आंनि बाइबेलावहाय दिनै बियो लिरजादों बा दङ गुबुन बाइबेलाव दंना गैया आं बेखौ बुंनो रोंबावला माने समनि गेजेरावहाय जोंनि बाइबेल माखासे लिरगिरिफ्रा ना माखासे बाथ्राफोरखौ सोलायोबो खोमा होननानै आं सानदों मानोना अबेबा जायगायाव नुनो मोनाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि नुजा होजानाय 19 बालाबनि 1 सिरि बेफोरनि उनाव आङो सोरगोआव गेदेर दाफासेनि हगदावनाय बादि खोनाबाय हालेलुया बोखांनाय समायनाय आरो बोलोआ जोंनि इसोरनि खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे नुजा होजानायाव माने बाइबेलाव दिनै हालेलुया होननाय सोदोबखौ दिनै जोङो मोननो हाबाय तो बे बाइबेल सिरिया मा बुंदों आं बेनि सायाव एक्सप्लेनेशनखौ आं होनो थांला तो बाइबेलावनो दिनै जोङो बे सोदोबखौ मोननो हाबाय जे बेफोरनि उनाव आङो सोरगोआव गेदेर दाफासेनि हगदावनाय बायदि खोनाबाय हालेलुया बोखांनाय समायनाय आरो बोलोआ जोंनि इसोरनि खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बाइबेलावनो दिनै बे सोदोबखौ मोननो हायो अब्ला जोङो बोरै बादा होगोन बेखौ बुंनो मोना ना मा होननानै बुङो जोङो बोरै माना खालामगोन बे सोदोबखौ बाहायनो मोना
आरो बे सोदोबा बबेबा डिनोमिनेसननिसो सोरनिबा डिनोमिनेसननिसो जोङो बे समाव गोथौयै साननि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो फोरमान हिसाबै बेनि गाहायाव आङो फरायनानै खोनासंहोबावनि बे नुजा होजानायनिनो 19 बालाबनि 3 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोबावनि आरो गोबांथार दंबावो हालेलुया सोदोबा जोंनि बर' बाइबेलावनो तो आङो फोरमान हिसाबै मोननैसोल' बाइबेल सिरि नोंथांमोननिसिम लानानै फैदों तो आं फरायनाय खोनासंहोबावनोसै नुजा होजानाय 19 बालाबनि 3 सिरियाव आर बिसोरो खननैनियाव होनबाय हालेलुया आर बिनि उखुन्दैया जोबनो गैयैफोरनि जोबनो गैयैफोराव खुफोगोन खनसेबाव आर बिसोरो खननैनियाव होनबाय हालेलुया आर बिनि उखुन्दैया जोबनो गैयैफोरनि जोबनो गैयैफोराव खुखोयो तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना तो बाइबेलावनो दिनै जोंहा हालेलुया सोदोबफोरखौ दिनै जोङो मोननो हाबाय आरो बिनि मिनिंखौ जों दिनै बुजिनो मोनबाय जे बिनि मिनिंआ जाहैबाय इसोरा बाख्नाय जाथों आरो बे सोदोबखौ जोंहा हेब्रु वर्डनिफ्राय लानाय जादों तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो नोंथांमोनजों दिनै बेखौनो आङो शेयार खालामबाय जे बे सोदोबखौ बुंनायाव आंनि मथेब्ला anyone can say ओमफ्राय बे सोदोबखौ बुंनायाव रावबो बादा खालामनो हाया आरो बे सोदोबखौ बुंनायाव बाहायनायाव बादा खालामोब्ला आं बेखौनो बुजिनानै लागोन सानगोन इसोरखौ बाख्नायनायनि सोदोबखौ बुंनायाव बादा होयोब्ला बेखौनो आङो बुजिनानै लागोन बियो मोजां जानाय नङा इसोरनि नोजोराव बा इसोरनि सिगाङाव हामजाजानाय जानाय नङा होननानै अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बेनि सायावहाय खोब रोखायै क्लियारै बुजिबाय मिथिबाय होननानै बिथां प्रहित दैमारिजों लोगोसे नायगिरि साफ्रामखौबो आं मिजिंथिहरबाय आरो जायफ्रानाखि ख्रिस्टियान नङा बिथांमोनाबो खोब रोखायै बुजिबाय जे हालेलुयानि मिनिंआ मा होननाय जायो बेखौहाय मिजिंथिहरनानै नायगिरि साफ्रामनिसिमबो दिनैनि बे गुसुं भिडिअखौ मिथिहोहरनानै भिडिअनि गेजेरजों बे गुसुं भिडिअखौनो बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय